खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय सोनाब सानजारि नोगोरनि दैदेनगिरिफोर आरो इन्डिएफबि-नि दैदेनगिरिजों दान्दिसे सम सावरायमेल जिल्लानि UBPO मावखुलियाव BPF आरो UBPOनि नाजानायाव दुखुनांथाव दैमाजों सिलिंखार खालामजानाय नखरनो अनसुंथाइ होदों गोब्राब बारबारना उदालगुरि जिल्लायाव दुखुनांथाव सिलिंखार खालामलांदों दानिया फैदो आबुं रादाबाव मैया सोनाब सानजारि नोगोरनि आफादगिरि अनिल बर' गाहाय नेहाथारि दैमालु बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरि चन्दन बर' बिथांमोना इन्डिएफबि-नि गोख्रों दैदेनगिरि मानगोनां गेदेमा मुस्रि धीरेन बर'जों बर' हारिनि गोबां राजखान्थि जेंना गोग्गो समाज दानो हायैनि जेंना गोग्गो सोलोंथाइ खालामनो हायैनि जेंना गोग्गो नखर दानो हायैनि जेंना आरो इन्डिएफबि-नि गाहाय जेंनाखौ लाना गासै बर' हारिया खौसे जाना माबायदि बोस्रांनो हागोन आरो मा राहा लामा लानांगोन बेखौ नोजोर एबा बिथा खालामना सावरायनाय जादों आरोबाव माखासे समाज दानायनि हाबाफारि लानाय जादों दिनै जिल्ला UBPOनि मावखुलियाव हालामनि गोख्रों समाज सिबियारि आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गोख्रों BPF राजखान्थि हान्जानि नाजानायाव दिनै हाजासे अनसुंथाइ होनो हायाब्लाबो एसे बिबांनि एबा 20,000 किल'ग्राम माइरं रानना होनाय जादों खारि बुथुमना मोननाय बायदिब्ला गासै गामिखौ लाना गं 3,626 नखर एबा गासै 21,752 सुबुं अनजिमाया साखाथिनि ब्रह्मपुत्र आरो सिमेन्ट दैसाजों सिलिंखार खालामजादों सुलु मोननाय बायदिब्ला बे मोननै आफादनि गोख्रों नाजानायनि थाखायनो बेबादि जेंना जानायखौ होबथानो थाखाय सेन्ट्रेल सरकारा आखायाव लाबाय दानिया फै जिल्ला UBPO लेङाइ आफादगिरि जुनाराम ब्रह्मनि फंनैसो बिबुंथि BTC-नि राजखान्थि हान्जा BPF बिथांमोनहा जोंनि बे धेमाजि जिल्लायाव जा दै लोमजानाय रायजोफोरनो दिनैहाय जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मावखुलियाव बिथांमोननि जा हरनाय जा एसे अनसुंथाइ माइरं बेखौ जोङो दिनै राननायनि जा हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय रायजोफोर आरो बेजों लोगोसेनो जोङो BPF हान्जानिसिम बिथांमोननो जा अनसुंथाइ जोंनि धेमाजि जिल्लानि बर' रायजोफोरनो हरदों बेनि थाखाय बिथांमोननिसिम जोंनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय आरोबाव जिल्ला UBPOनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारिनि फंनैसो बिबुंथि बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट आरो इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गानाइजेसन बे मोननै आफाद मोनसे राजखान्थि आरो मोनसे अराजखान्थि बे मोननै आफादनि जथायै नाजानायाव दिनै धेमाजि जिल्लायाव गासै मोन 7 दख'रानि सिङाव 3,626 नखरनि बर' नखरफोर जाय नखरफोरा दैबाना लोमजानानै खहा जादों बिथांमोननो जोङो दिनै एसे अनसुंथाइ राननो हादों जोङो गासै 200 कुइन्टेल माइरं जों जगार खालामनो हादोंमोन आरो बे 200 कुइन्टेल माइरंखौ मोन 7 दख'रानि सिङाव गासै 3,626 नखरनो जों बेखौ राननानै होबाय आरो बेवहाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै दख'रानि बिबानगिरि मावथि लोगो बिथांमोना गामि थांनानै नखरखौ जोंनिया नायबिजिरदों लोगोसे बिनिफ्राय सुबुं अनजिमा साननानै लाबोदों गासै जोंनिया सुबुं अनजिमाया जादोंमोन गोबां अनसुंथाइ जों बिथांमोननो बावनांगौमोनब्लाबो नाथाय जोङो हास्लाबजोबाखै खारन देग्लायनि दिनाव आसामनि मोनफ्रोमबो ओनसोलावनो दैबाना जादों बेनिखायनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा धेमाजि जिल्ला आरो मोन 7 दख'राजों दैबानाजों जुरुला जानाय सुबुंफोरनो अनसुंथाइखौ जों एसे होनो हानानै गोजोननाय मोन्दों लोगोसे BPF हान्जानिसिमबो जों साबायखर बावदों लोगोसेयैनो जोंनि बे खौसेथि बर' सुबुं आफादा दैबाना लोमजानाय सुबुंफोरखौ अनसायनो थाखाय बावैसो सिगां सोनाब सानजारि नोगोर दख'रानि सिङाव जोङो सिमेन्ट दैमानि हा खुरखानाय बेखौ होबथानायनि थाखायबो जोङो सानसेनि हाबा मावफुंनाय हाबाफारि लादोंमोन आरो उननि समफ्रावबो जों बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थागोन आरो फैगौ 27 आगस्तआव भारतनि मन्त्रि रामदास आथवाली बिथाङाबो जोंनि खावलायनाय बायदि जोंनि दैबाना खुरखानाय
जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोंनि गेजेराव फैगोन होननानै जोंनो खोथा होदों। थ' जोङो जेसेबां हायो रायजोफोरखौ दैबानानि खुरखानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय जों नाजायो। जोंनो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो सिमेन्ट दख'रा आरो संखं आन्चलिक सानजारि आरो सोनाब सानजारि आफादनि दैदेननायाव दैबानानि थाखाय जोंनो एसे अनसुंथाइ होदो। जोङो से नं नावकाटा आरो 2 नं 3 नं नावकाटानि दा जोंनो थाखाय थोजासे नङाबाबो बिथांमोना जोंनो जे एसे हादों बेखौ जोङो बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों। उननि बोथोरफ्राव जाहाथे बिथांमोना जोंखौ बिदिनो आरो मोजाङै सरकारजों हेफाजाब लानानै मोजाङै मोजां जोंनो जाहाथे बेनिख्रुइ मोजांसिन अनसुंथाइ होनो हायो बेखौनो जोङो हास्थायो। आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादखौ जों दैबानानि जानानै साबायखर बावो जोंनो एसे जि थांनाय दाखालि उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा पुलिस थानानि बरिगाव पन्चायतनि सिङाव थानाय बर' आमजुलि मुंनि गामियाव गिख्रंथाव गोब्राब बार बारना गोबां न' बां फरायसालि बिफां लाइफां खहा खालामना थांदों। बे दिनखालि बै हालामाव मोनानि 7:40 रिंगानिफ्राय 20-25 मिनिटसो गोब्राब बार बारनाय जादोंमोन। बे बारा गामिनि गुदि फरायसालि आरो लामानि बिफां लाइफां मोब्लिब तारफोरखौ खहा खालामलांदों। सुलु मोननाय बादिब्ला दासिमबो गामि फोसाबनायाव सरकारनिफ्राय जेबो मदद मोननाय जायाखै। बेनिखायनो अनफावरि रायजोफोरनो बयबो खौसेयै ओंखारलायना गामि फोसाबदों आरो जायफोर नखरा सिलिंखार खालामजादों बै नखरफोरखौ फोसाबना लुफिनना होनायाव मदद होलायदों। दानिया फै जों गामियारि सुबुंनि फंनैसो बिबुंथि खोनासं। मैयानि जिथु बारहुंखा फैनायाथ' गोबां माने नस्थ' खालामना गालांबाय। सोरहाबा न' बिरखारदों आरो बे सानो सोरनिबा दंफां लाइफां बहुद बायबाय। दा जोंनिसिम दासिमहालागै कारेन्टफ्राबो तारफ्रा जलांबाय। दा बेखौनो जोङो जल'फोरखौ लानानै जों बे तारफोरखौ दंफां बायखांना थानायफोरखौ साफा खालामबाय थादों। कारेन्ट डिपार्टमेन्टखौ लिंहरदोंमोन दासिमबो फैयाखै। दा माब्ला फैगोन जों मिथिया। बेनिखायनो जों गामिनि जल'फोरखौ लानानै बेखौ मावग्रोबाय थानाय जादों। आच्छा, नोंथांमोननि गामियाव कारेन्ट डिपार्टमेन्टनि खामानि मावग्राफोरा खामानि मावनो थाखाय फैयाखै नामा दासिमबो? फैयाखै। खबरसो होदोंमोन दासिमबो फैयाखै। बिसोर फैयै सिगांनो आं एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय।